प्लास्टिक गिराने में हुआई प्लास्टिक की चीजें मैं भुलाई कहते मुझको प्लास्टिक गिरानी ना जाने कहाँ से आए ना जाने कहाँ से आए ये प्लास्टिक मुझे तो मेरा ही प्रे करते हो और मुझे नहीं जानते नहीं जानते क'क्राझार सोरखारि फरायसालिमा एनसिसिआ दिनै खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक बाहायनायनि जोहै नुजाथिनाय बोस्रांख' हायै गेब्रें होनायखौ लानानै क'क्राझार सोहोरनि नोगोरारिफोरजों लोगोसेनो गासै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार आर.एन.बी. सिभिल देहा फाहामसालिनि लांगोनायाव मोनसे फावथिना दिन्थिनाय हाबाफारि लायो। प्लास्टिक गिराने में हुआई प्लास्टिक की चीजें मैं भुलाई कहते मुझको प्लास्टिक गिरानी ना जाने कहाँ से आए ना जाने कहाँ से आए ये प्लास्टिक मुझे तो मेरा ही प्रे करते हो और मुझे नहीं जानते नहीं जानते जूते तुम लाओ खेली में कपड़े तुम लाओ खेली में खाना तुम लाओ खेली में पानी की बाल्टी प्लास्टिक के पानी की बोतल प्लास्टिक के प्लास्टिक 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 हर जगह में वो प्लास्टिक आपके घर में आपके विद्यालय में आपके दुकानों में मख'जाथावदि आथिखालाव जेबो सांग्रांथि गैयालासेनो खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकनि गोबांथार बिबांनि बाहायनाया दुलाराय बुहुमावनो मोनसे गिख्रंथाव गेब्रें होनायखौ सोमजिहोदों। बाहायखांनायनि उनाव उदाङै गारनानै दोननाय हा दै बायदिखौ गेब्रें होयो। अरजों सावोब्लानो बारनि गेब्रेंनाय सोमजिहोयो। बेबादिनो प्लास्टिकनि सांग्रांथि गैयै बाहायनाया हा दै बार बिफां लाइफां आरो गोबां जिउआरिनि थांनानै थानायाव खैफोद गोनां जेंना नुजाथि होनो हागौ। बेफोरबादि बिथिंनि खोथाफोरखौ सांग्रांथि होनायनि थांखिजोंनो दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि एनसिसिआ बे खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकनि सायाव मोनसे सांग्रांथियारि थुनफावथायखौ क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार आर.एन.बी. सिभिल देहा फाहामसालिनि लांगोनायाव रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिफुङो। मख'जाथावदि बे फावथायखौ नेशनेल केडेट कर्प्स नर्थ इस्ट रिजननि बेन्दोंआव थानाय 7 आसाम बिएन एनसिसि धुब्रीनि हेफाजाबै दिन्थिफुंनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि मुस्रिमा प्रतिभा ब्रह्म, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि एनसिसिनि केयारटेकार अफिसार डक्टर राजीब साहा बिथांमोनजों लोगोसे थानाय धुब्रीयाव 7 आसाम बिएन एनसिसिनि मावफारिया बिथांमोनाबो बाहागो लायो। खुलुमबाय। गिबियावनो दिनै आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसा अनजालु फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जोबोद बाख्नायगोन। बिसोर एनसिसि लानाय जोंनि स्टुडेन्टसफोर आरो लोगोसे 7th एपिबिएन धुब्रीनिफ्रायबो बाहाय नुजाफैदों। दिनै प्लास्टिक वेस्ट मेनेजमेन्ट एमेन्डमेन्ट 2021 खौ जों बयबो मिथिगौ। बाहाय जोंना प्लास्टिकनि बाहायनाया जोंनि टाउन सहर गामि जेरावबो जोंनि आबहावा इनभाइरनमेन्टखौ जोबोद गाज्रि माने इम्पेक्टआव खोलैगासिनो दङ दिनैनि दिनावहाय। जोबोद जोंनि आबहावाफ्रा माने बिराद गाज्रि जागासिनो दङ। फैगौ समावहाय जुदि जोङो बेखौ सुबुं जानानै बन्द खालामनो रोङाबा बेयो बिराद आरो गाज्रिसिन जोंनि आबहावाखौ गाज्रिसिनाव लांगोन आरोखि। माने सुबुंल' नङा गासिबो हिउमेन बिंसजों लोगोसे इनभाइरनमेन्टआव जेसेबां जिब जुनार बिसोरनि थांनानै थानायाबो माने जोबोद माने गोब्राब जागोन। खारन प्लास्टिक बाहायनायाव दिनै जोंनि हाखौ नस्थ' खालामो। प्लास्टिकखौ सावोबाबो एयार पलिउसन खालामनानै बेमार आजार जायो। प्लास्टिकफोरखौ बाहायनानै सिंगोल इउज प्लास्टिक जेखौ खनसेल' जों बेबहार खालामनो हायो बेफोरखौ जेरै मेरै गारलाबायनायाबो माने मोसौफोर बा लाइफ स्टकफ्रा जाबाबो बेबहार खालामबाबो बेहायबो जोबोद गाज्रि इम्पेक्ट जायो। माने खहा जायो, बिसोरनि जिउनि खहा जायो। आरो ड्रेन नाला जेरावबो जोंनि खेथि बाथियाव गारबाबो ड्रेनाव गारबाथ' ब्लक जाखायो। ब्लक जानाय लोगो लोगो अखा एसे हाबानो दिनै जे लोमो दै लोमो बेफोर जोंनि बिराद गिदिर भुल, जोंनि बिराद गिदिर गोरोन्थि। दा जोङो बेखौ जेसेबां हायो सिंगोल इउज प्लास्टिकखौ
जाहाथे बाहाया दिनै बेनि थाखायनो जोंनि स्टुडेन्टस क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्टसफ्रा नुक्कर नाटिक स्ट्रिट प्ले देखायदों आरो बयखौबो खावलायदों जोंनि प्रिन्सिपाल सार मानगोनां प्रिन्सिपाल साराबो बाहाय सापर्ट खालामफैदों स्टुडेन्टसखौ आरो बयनिबोसिम रायजो राजानिसिम खावलायदों जाहाथे सिंगोल इउज प्लास्टिक बा खनसेल' बेबहार खालामजानाय प्लास्टिकखौ दा बाहायथों बा प्लास्टिकखौनो हायोबा दा बाहायथों आरो प्लास्टिकनि जायगायाव जों हाथाय बाजाराव थाङोबा जाहाथे जोंहा बेग दङ गोदो गोदायनि समावबो जों उन्दै समावबो बेगसो लाखायोमोन बा जोङो जेरावखि थाङा प्लास्टिकनि बथल लायालाबानो जाहाथे जोङो वाटार बथल मोजांखौनो लानानै थाङो प्लास्टिकखौ बाहायालाबानो टिफिनखौ लानानै थाङो बेफोरखौ दिनै गथ'फ्रा बिराद मोजां स्ट्रिट प्लेआव देखायदों आरो दिनै जोङो बयबो मिथिगौ क'क्राझार सोहोराव माने ड्रेन जेला जों साफा खालामनो थाङो बा जायगाफोरखौ जेला जों साफा खालामनो थाङो सारिय'फाले जोङो प्लास्टिकखौनो नुनो मोनो बोखांबाबो बोखांथ्र'नो हाया जोङो साफा खालामो दानो गारफिनो आरो अखा बोथोर फैयोबा ड्रेनफ्रा ब्लक जायोबा अखाया दै लोमोबा बाहाय माने गोबां माने खहा जानाय बेमार आजार डेंगु मेलेरिया एपिडेमिकफ्राबो जायो दा नंखायनो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै आङो रायजो राजानिसिम खावलायो जाहाथे सिंगोल इउज प्लास्टिकखौ बेबहार दा खालामथों आरो जोंनि आबहावा माने फोसाबनायाव मदद जागोन आरो जोंनि इनभाइरनमेन्टखौ फोसाबनायाव मदद जागोन आरो सुप्रिम कर्ट साइडनिफ्रायबो बेनखा आरो बेखौ जों गोबां रेड खालामनानै जोङो हमनायबो जाबाय पेनाल्टिबो होनाय जाबाय आरो दिनैहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि जे जोंना अनजालु फरायसुला फरायसुलि आरो जोंनि प्रिन्सिपाल सार मोनहा जेरै खावलायदों बिसोरजों लोगोसे आंबो खावलायफादों जाहाथे जोंनि रायजो राजाया सिंगोल इउज प्लास्टिकखौ बेबहार दा खालामथों खारन जोंनि आयेन भाबैबाबो बिनि एनाउन्समेन्टआ जाखाबाय बिलबो ओंखारखाबाय दहाय आं होननाय बादि प्लास्टिक वेस्ट मेनेजमेन्ट एमेन्डमेन्ट रुल 2021आव आरो बेखौ जाहाथे आरो 2022निफ्रायबो बेन खालामनाय जाखाबाय बेखौ जाहाथे बयबो फल' खालामो गोजोन्थों जोंनिफ्राय जों नोजोर होब्ला नुनो मोनो जों जेब्लाबो गोरलैयै जानायखौ हामब्लायो गोसोजों नाथाय बे गोरलैयै जानाय खामानिफ्राव जों मिथिगौ गोरलैयै जानाय माने बिनि आन्दोआव माबा मोनसे खहा गोनां बे थाखोमानानै थायो आरो थ' बे खहा जागोनखौ जोङो मालाबा आन्दाजबो मोनखायो आरो नाथाय अब्लाबो आन्दाज मोनसेयावबो बानायनि थाखाय बा थाबैनो जागोनखौ लुबैनानै मानसिफ्रा बिदिनो खालामफ्राङो नाथाय जों दिनै नुबाय जे फारफ्रोमनिफ्रायबो बे खनसेल' बाहायग्रा जायनाखि प्लास्टिक गुबैयै दस्रा प्लास्टिकफ्राबो खहा लाबोयो नाथाय जायफोरखौ जों सानफ्रोमबो बाहायफ्लायबाय थाग्रा जोंनि प्लास्टिकनि मुवाफोर बेफोरो जोंनाव ओरैबादि सानफा एफायै खहा लाबोगासिनो दंसै जोङो बुंनो थाङोब्ला माखासे समनि उनाव बिदि थांबाय थानांगौब्ला जोंनि जिउआ जोंनि सुबुं सोदोमस्रिया मा जाहैगोन बेखौ जोङो एसे साननो गोनां जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला जों दिनै नुबाय एसेल' अखा हायोब्लानो जोंनि टाउन सोहोरफोराव लामाफ्रा दैजों आबुं जायो जों नुनो मोनबाय दिनै जोंनो प्लास्टिक जेराव मेराव गारनायनि थाखाय दाखोरफोरखौ जोङो लाब्लाबो लाख'नो हाला बेखौ हा सिङाव फबब्लाबो जों जेबो खालामनो हाया दैयाव गाहरब्लाबो जों जेबो फिथाइ मोननो हाया ज' माने ओरैबायदि जाहैबाय जे प्लास्टिकआ माने जेजोंबो रावबो बेखौ फेजेननो हायै बायदि महर लानानै फैबाय स' बेखौ फेजेननायनि मोनसेल' राहायानो जादों जों बेखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव थानाय जों बेखौ बाहायालाबानो जों गोदो गोदाय जेखौ बाहायबोबाय थादोंमोन जोंनि आजै आजौमोनहा प्लास्टिक गैयै समफ्राव बेबायदिनो जोंनि जिउ खांफिननाय स' जों दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय जोंनि NCC हान्जानिफ्राय जों बिनिखायनो बे लामानि जायनोखि फावथिना बेखौ दिन्थिफुंदों जों बयनिसिमबो खावलायगोन रायजो राजानिसिम जे दिनैनिफ्रायल' नङा आवगायनिफ्रायबो जों बेखौ खावलायबोदों जे सम थांनायनि आवगायावनो जों बे खनसेल' बाहायग्रा जायनोखि प्लास्टिक बे प्लास्टिकखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव थायो आरो इयुनाव जोंनि फैनो गोनां जोंनि गथ' गथायफोरनि खोथाखौ साननानै जों दानिफ्रायनो जोंनि आबहावाखौ मोजाङै मोजां लाखिलांनायनि बाथ्रा साननानै जाहाथे जोंनि क'क्राझार सोरखारि महाबिद्यालय आरो जोंनि सोरखारफोरा जायनोखि हाबाफारिखौ लादों नैबे खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिकखौ गारनायनि बा बाहायालाबानो थानायनि बेवहाय बयबो जेन मदद होयो बेखौनो जोंनिफ्राय खावलायनाय जाबाय बेखौनो जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानिसिम फोरमायनाय जाहैबाय गोजोन्थों।
কোকৰাঝাৰ চৰকাৰী মহাবিদ্যালয়ৰ NCC টিমে আজি প্লাষ্টিক প্ৰিভেনশ্যন আৰু প্লাষ্টিকৰ ছিংগল ইউজ প্লাষ্টিক বেণ্ডৰ ওপৰত যিখিনি নুক্কড় নাটক কৰিলে এইটো সঁচাকৈ খুব মানে প্ৰশংসনীয় আৰু এইটো আমাৰ NCC এনেকুৱা নহয় যে এনে মানে NCCটো আছে NCCটো আমি সদায় ৰাইজৰ লগত দায়বদ্ধ গতিকে ৰাইজৰ কামত আহিবৰ কাৰণে আমাৰ NCC টিম সদায় ৰেডি সেইকাৰণে আজি আমাৰ এই নুক্কড় নাটক প্ৰদৰ্শন কৰা হ'ল আৰু আমি এইটোৰ মাধ্যমত যাতে আমাৰ এই সবতকৈ ডাঙৰ যেটো শত্ৰু এই শত্ৰুটোক আমি যাতে প্ৰিভেন্ট কৰিব পাৰোঁ আমি তাৰ সজাগতাৰ কাৰণে আমি এইটো উদ্যোগ লৈছোঁ গতিকে আজি ভাবিছোঁ যে আমাৰ এই নুক্কড় নাটকটো খুবেই সাৰ্থক হৈছে এইখিনি কৈ বেলেগ ঠাইত কৰিব নেকি বেলেগ ঠাইকো আমাৰ কৰাৰ ইচ্ছা আছে আমি ভাবিছোঁ যে এইখিনি আমি আৰু আগুৱাই লৈ গ'লে ভাল হ'ব বিভিন্ন স্কুলে হওক বা বিভিন্ন নুক্কড়তে হওক বিভিন্ন ৰাস্তাৰ পদূলিতে হওক কাৰণ এইটো ৰাইজৰ মাজতে লৈ যাব লাগিব আৰু এনেকৈ সজাগতা নকৰিলে নহ'ব মানুহৰ মনত মানুহে চকু মুদি প্লাষ্টিক ইউজ কৰি আছে গতিকে এইটো বন্ধ কৰিব লাগে আৰু এতিয়া আমাৰ সেই ভাবিবৰ কাৰণে আৰু সময় নাই এতিয়া আমাৰ পিক টাইম এতিয়া আমি দেখিছোঁ আমাৰ গ্লোব বা আমাৰ পৃথিৱীৰ যিটো অৱস্থা হৈছে গতিকে আমি এটাকৈ শত্ৰুবিলাক আমি চিহ্নিত কৰি আমি নাশ কৰিব লাগিব এইটো আমাৰ উদ্যোগ আমাৰ এই উদ্যোগৰ মাজেদি আমি ভাবিছোঁ যে আমি কিবা এটা কৰিবলৈ সক্ষম হ'ম আজি আমাৰ প্ৰথম এইটো নুক্কড় নাটক गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन